बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो गुवाहाटीयाव बेयाव मानो फैदों होनना बुङोब्ला मोनसे बिसेस खामानि दङ ओमफ्राय बेखौहाय आङो भिडिअआवहाय शेयार खालामथ'नाय जानाय नङा मानो होनना बुङोब्ला उनफ्रावहाय ट्राइ खालामनि दे ओमफ्राय आंजों लोगोसे दङ जोंना XND बिनिफ्राय ओरै आदा बिराजा दङ ओमफ्राय बेजों लोगोसे प्रान्जल ब्रादारबो दङ ओमफ्राय गोबाङैनो दङ आरोना आङो केमेरायावबो लाबोजोबबाय थाथ'ला आरोना ओमफ्राय दा एसे गिदिंलाबायगासिनो दङ बहुद खामानि दङ दा बेखौहाय मावफुंनो थाखायहाय माने एसे गिदिंलाबायगासिनो आरोखि गुवाहाटीयाव दा बेबायदि आरोखि आङो इमिडियेटलि फैनांदों आरोना दहाय फुङावनो फैदों आङो दा बेबायदि आरोखि नायलांनो हागोन दायो गारिफोरखौहाय बेयावहाय दोनथ'बाय जोङो नै लाइनैहाय दा बेयावहाय लाइन दोनथ'जोब्बाय जोङो गारिफोरखौ ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार बायदिसिना रायलायबाय आरोना दा बेयाव हा खोगासिनो नै ओरैबायदि मोजां दा ओरै जोंहा नै आदा दङ मोजां दा खबर सबर ओमफ्राय माबाफोर बुंनो नामा बुंनो माने लोगो मोनलायबाय एसे गोसो स्रां मोनलायबाय आरोना सम लोगो मोनबा मोजां मोनो ओरैनोथ' बर्थमान मोजांथ' आरो ओमफ्राय खामानिफ्राथ' सोलिगासिनो खामानियाथ' गाव गावनिबो खामानि दं नालाय सोरबा दखान होनानै दं सोरबा गारि सालायनानै दं सोरबा बिजनेसाव दं नालाय बिदिनो आरो रायजो राजानि हांख्रायनायाव बबेबा खामानिखौ नुखादों नङा होमबा बुंनायबाबो जायो आरो दा ओरैहाय जोंना नै ब्रादार दंबावो सासे ब्रादार प्रान्जलांबाय थांखो ओरैहाय दंबावो जोंना ब्रादार सासे दा जोंना नै ब्रादार प्रान्जल जोङो बेरायगासिनो दं आरोना मोनाब्लाबो गुवाहाटीयाव केमेरानि क्वालिटियाथ' मोजां फैखा थेवबो आरोना ओमफ्राय खबर सबरथ' मोजां मोजां नङा गाज्रिबो नङा गेजेरावनो थिग थाक ओमफ्राय डिउटियाथ' सोलिगासिनो जोंना डिउटियाथ' जोंना सानफ्रामबो दिनैबो हमलायबाय दिनैबो हमबाय आं बे जाथाया ओरैबायदि जादों माने जाहैबा बे फिसाय हौवा मानसि बियो गावनि हिन्जाव गारनानै 4 मास बै हिन्जाव सासेजों दंगासिनो दंमोन जाहैबाय गुवाहाटीयाव मोनसे रुम लानानै आदसा बिदिनो खामानि मावना जालायगासिनो दंमोन ओमफ्राय बे जेनेबा लांजानाय बिनि फिसाया जोंनो कमप्लेन हरबाय जों नागिरबाय लकेसन ट्रेक खालामबाय बिदिनो खारबाय साननैसो ओमफ्राय मोनबाय आरो मैयाहाय मोनबाय मैया मोननानै थिगसे मानजिबाय मानजिनानै ओमफ्राय जों आलादा आलादा खालामबाय हिन्जाव गिबिखौ हिन्जाव फिसायनो होखाबाय ओमफ्राय आरो जायबा बे हिन्जाव गदाय बेखौबो गावनि फिसायनो दोनहैबाय आरो आदसा जायगानि नामखौथ' आं बुंला मानोना एसे बदनाम जायो नङा होमबा नंगौ जायगानि नामखौ बुंला दा मिलि जुलि जाबाय आरो दा जेनेबा फैबाय थानाय समफ्राव जेसेबां नुयो एसेबांथ' हमलांखागोन गार्जेनफोरा माने जायबा कमप्लेन फैयो हमगोन जानलामाथ' जों हमनो हाया नङा होमबा न'खरनि गार्जेनफ्रा थोनबा न'खरनि गार्जेनफोरा जोंनो कमप्लेन लाबोनांगोन कमप्लेन फैनांगोन गावसोरबो नुजाफैनांगोन जोङो खनसे ओरैनो फनाव जानला मोनला हरबाथाय जाया गोबां मानसिफ्रानो बिदिनो आंनिखौ हमनांगौ मानिखौबो हमनांगौ होनना बुङो बिदिजों जेबो जाया दा बिदिल' नङा जायखिया स्पटआव फैनांगोन जों हमनांगौ जोंनो फैनांगोन आरो लोगो हमफैनांगोन ओमफ्राय जों एक्सनखौ लानो हागोन नङा होमबा दा नै ओरै आंनि हिन्जाव दं होननानै खोन्थाबा जायाना बुस्थुआ गावबो मानसिया फैनांगोन न'खरनि फुल दायथ' लानानैसो माने हमनाय जायो आरो दाथ' गोबाङानो खमायबाय गुवाहाटि बायदियावबो खमायबाय हमगासिनोबो दं खमायगासिनोबो दङ हिसाब सारा दिने दिन बांसिनाखौथ' केमेरा लानानैबो हरनाय जायाखै केमेरा मैया जों ओरैनो गावसोर लानो होनायखाय लादों आरो नङाथ' जों लायानो केमेरा क्लाइन्ट आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय गोजोननाय मोन्दों जोंना नोंथांमोननि केसनिखौ बुंनो हागोन नामा एसे नोंथांमोननि जे केस बेखौबो बुंदो एसे बुंथ'ले होनदां ब्रादारखौ जेबो टेनसन गैया साक्सेसफुल जाला बुंजागोन दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय फ्रायनि बेफोरथ' फुरा मोनाजोब्बाय नै फुरा रेथि रेथाव आरोना दा लोगोफोर नायनानै लादो ने गुवाहाटि आमिनगावनि ससे साइड दावखोनानै मोनसे बेबायदि लामा सेरावहाय बिराद मोजां मन्दिर दं आरो दा लामाजोंथ' थांलाय फैलाय गारि जाहैबाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेरायनो मोजाङानो मथा मथि फ्रायनो दसे बेरायबाय दा बेबायदि आरो
दसे थाथ'दों आङो दा दसे बेरायबाय ओरैनो मन्दिरा नायलाबायनो हागोन आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबो समायनाथार नै आमिनगाव साखाथिनि बेबो दाउब'आ जि साइज बानानै थादों नै गियाखै आरोना लामा सेरावनो नैबे लामा जाहैबाय ओमफ्राय बे साखाथियावनो आरो दा नायनानै नायदो नै आब' हटेल खाथियाव आरोना बेबायदि आरो दा नै बेबायदि दाउब'आ नै वाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै